हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दिनैनि आपडेटआ जाबाय स्किमनि बागै गोबां कमेन्ट्स खालामदों स्किमनि सायाव भिडिअ खालाम दा बे फाइनाली मोनसे खालामबाय बेनो जाबाय अरुणोदय। दा गोबाङानो मिथिखायो अरुणोदय स्किम सोलिगासिनो दङ आरो दानफ्रोमबो रां मोननाय जायो जायफ्रानोखि हिन्जावफोर एबा वमेनफोरा मोननाय जायो बे रांखौहाय हौवाफोरा मोननाय जाया आरो सोरनि बादि नखरा मोनो बेखौबो मिथिनांगौ जायो। जायनि नखरा 2 लाखनि गाहायाव खामायो स' बिथांमोननो बेयाव होनाय जायो आरो बांसिन प्रिफारेन्सआ जाबाय जायफ्रानोखि हौवा गैयै हौवा थैनाय हाबा जायै बेनिफ्राय डिसेबिलिटि पार्सन स' बिथांमोना बांसिन बेयाव इलिजिबल जायो अके स' बिथांमोननि नामखौहाय बेयाव दाननो हाया आरो जायनि नखरा साख्रि दङ बेयाव मोननाय जाया बे रांखौहाय कमप्लेन होयोब्ला रिजेक्ट जागोन ओंखायनो बेयाव एप्लाइ खालामिया मोजां जायनि नखरा साख्रि दङ। सिगाङाव 830 रां सोदोंमोन दायो बारायनानै 1000 खालामबाय आरो मोनसे बाथ्रा होबावदोंमोन गभर्नमेन्टआ जे 250 बारायनानै 750 दानफ्रोमबो होगोन होननानै बुंदोंमोन नाथाय दासिमबो सोनाय जायाखै दायो प्रेजेन्टआव 1000 रां सोगासिनो दङ आरो बे राङा हाबसिगोनलै लोगोफोर बे राङा हाबगोन माब्ला बेनो जाबाय 10 जुन नोंथांमोना 10 जुनावहाय मोनसिगोन एबा गाबोन मोनगोन दिनै 9 आरो खायसे 9 आव हाबो नाथाय 10 जुनाव बांसिन हाबो। दा भिउ स्टेटासआव क्लिक खालाम बेनिफ्राय जों डिटेल्सखौ नायनोसै जायखिजाया मोनसे डिस्ट्रिक्ट नोंथांमोना सेलेक्ट खालामदो टिराव थुना हो। दा बिदिब्ला आं उदालगुरि थुबाय बेयाव थुनाय लोगो लोगो डाइरेक्ट नोंनि बेनिफिसियारि नामजोंबो नायनो हायो सार्च खालामनानै बाथ्राया ओरै जे एलएसि वाइसआव हाबदों समिस्टि वाइसआव सोग्रोनाय जादों दै थ' खायसे बयबो मोनजोबाखै मानोना थालांदों ओंखायनो नेक्स्टआव नोंथांमोना गोदान एप्लाइ खालामनाय अपसनखौ मोनगोन 6 लाख 6 लाख सुबुंनो होबावगोन होनना बुंदों। दानिया गासै बेयाव 7 डिजिट दङ बेयाव नोंथांमोना नारहाबनानै कपि खालाम। दा आं कपि खालामबाय बेनिफ्राय जों बेक थांनांगोन आरो बेक थांनानै नोंनि राङा हाबगोन ना हाबा नोंहा बिल आपडेट जादोंना जायाखै बेखौ नायग्रोनो हाखायो लोगो लोगो जादोंब्ला नोंनि राङा हाबो आरो जेब्लानोखि रिलिज खालामगोन माब्लाबा एसे लेट जायो आरो माब्लाबा एडभान्स जायो। दा लास्टआव भिउ बेनिफिसियारि स्टेटास मोनसे मोनदों भिउ बेनिफिसियारि स्टेटासआवहाय थुनानै डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामफिनदो खनसेबाव उदालगुरि लाफिनबावबाय 7 डिजिट कपि खालामनायखौ बेयाव होनानै सार्च मोनसे अपसन मोनदों सार्च बारावहाय नोंथांमोना थुना होदो। बेयाव थुनाय लोगो लोगो बेवहाय केन्डिडेट नाम एबा बेनिफिसियारि नामा बेयाव फैबाय। दा बेयाव एन्टार डेट बेनिफ्राय साबमिट डेट आरो लोगोसे भेरिफिकेसन गासैबो ओंखारजोब्बाय एकाउन्ट नाम्बारा लास्ट डिजिटआ ओंखारबाय बेनिफ्राय भेरिफाइड स्टेटासआ बेवहाय ओंखारबाय स' बिनिफ्राय नोंथांमोननाव दायो बेबादि दङब्ला नोंथांमोना रांखौ मोनगोन आरो लोगोसे जायफ्रा मोनाखै जिंगासिनो गैया गोदान एप्लाइ खालामनो हानाय अपसन फैब्ला नोंथांमोना मोनगोन। दा बेवहाय कन्टेक्ट नाम्बारबो दङ नोंथांमोननि बे नाम्बाराव मेसेज थाङो आरो रां सोनाय लोगो लोगो आरो नोंथांमोननि एकाउन्टआव रां हाबोब्ला ट्रेजारि अफिस गुवाहाटी दिसपुर होननाय मोनसे मेसेज थांगोन बेयाव मोननाय जायो। दा थांनाय इयारनि जुनाव मोनदोंमोन बेनिफ्राय दायो 11 इनस्टलमेन्ट जासिगोन दायो जुन जाबाय स' बिनिफ्राय दायो जुन जाबाय नालाय 1 इयार एबा 11,000 मोनबाय होनजायो अलमस्ट नाथाय सिगांना 830 मोन नाथाय माखासे समनि उनावहाय 1000 खालामदों आरो उनावहाय आरोबाव नोंथांमोना 1250 रांखौ मोननाय जागोन आरो। दा बेबादि जायफ्रा बिल नाम्बार आपडेट फैबाय स' नोंथांमोननि एकाउन्टआव ट्रान्सफार जासिगोन नोंथांमोना 1000 फाइनान्सियेल एसिस्टेन्स मोननाय जासिगोन एबा राङारि अनसुंथाइ 1000 एबा 1000 रांखौ मोननाय जागोन। दा बे फैसाया 10 जुनाव हाबनायनि बांसिन चान्स थायो नाथाय खायसेना एडभान्स हाबनानै 9 डेटआवबो हाबो दे स' नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय जायना मेसेज थाङो। दा बेनि सोमोन्दै लोगोफोर अरुणोदय स्किमनि बागै बेनिफ्राय पिएम किसाननि केवाइसि होनायनि लास्ट डेटआ बारायबाय स' नोंथांमोना खालामबाय थाबानो जाबाय आरो 6 लाख फेमिलिस नोंथांमोना बिटिआर आरो आसामावहाय नोंथांमोना गोदान एप्लाइ खालामनो हानायनि अपसनखौ मोनगोन एज ए अफलाइन अनलाइन जाया अफलाइन नोंथांमोना मोनगोन।